हाय गाइस, दा जों मोनसे जायगायाव खांख्राइ फिल्म नायनो नागिरदों। नोंथांमोना नुनो मोनगोन, नायलांबाय थाबानो जाबाय। हेलो गाइस, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल। दा आङो बङाइगावआव खांख्राइ फिल्म नायनो फैदों। दा नोंथांमोननो आङो बहाय नायदों बेखौ आं लाना फैगोन नोंसिनि सिगाङाव। दा नायलांदो ब्लगखौ नोंथांमोना मोजाङैनो। दा जोंहा हाबनोसै। खांख्राइ फिल्मा माबायदि, खांख्राइ गोथाङै जानाय ना गोमोनै जानाय, जों नायनोसै एसे। लोगोफोर दं जोंजों, बहुद दं बुरजाथारनि लोगोफ्रा नेनानै दं, टाइमा जायाखै। दा जोङो नैबिजों हाबगोन, जानोसै टाइमा। दा नोंथांमोना नुनो मोनगोन, नायलांबानो जाबाय। नै सोबाय, दा जों हाबनानै जों नायनोसै आरोना। दा नुनो मोनगोन खांख्राइ फिल्मखौ नायगोन जोङो। नोंथांमोना नुनो मोनगोन आंजों सेर सेर। दा बे ब्लगखौ आङो लाना फैगोन। बहुद मोजां माथो ना, दासो सोदोंलै। खांख्राइ फिल्मखौ नायखांबाय इउनिभार्सेलाव। दा गाइस, बेनो इउनिभार्सेला, नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। दा जोङो ओंखारलांसै। नायखांबाय, मोजां फिल्मा, मोजां मोनदों माथो। खांख्राइ फिल्मखौ आंलाय खांख्राइ गोथां जागोन सानदोंमोन, नङाना, मोजाङैनो। आदा अम प्रकासनिसिम मोनसे रिकुवेस्ट, दा आङो एसे भिडिअ क्लिप होनाय जादों, नोंथांमोननिसिम आं रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। दा माने इउनिभार्सेलाव बे खांख्राइ फिल्मा जागासिनो दं। दा नोंथांमोना थांनानै नायनो हागोन। खांख्राइ फिल्मा जिउ जारिमिननि थाखाय बर'नि मोजां काहानि। दा नोंथांमोना लानानै थांनानै नायनो हागोन। दा नोंथांमोना बहुद मोजां मोनदों आरो नायग्राफ्रा मोजां मोनदों, आंबो मोजां मोनदों। दा थांनानै नायनो हागोन। बङाइगाव सापागुरि इउनिभार्सेल। दा नोंथांमोना नायनो हागोन गाइस। जों नायनानै ओंखारबोबाय, थांनोसै इउनिभार्सेलनिफ्राय। दा जोङो न'थिं फारसे रावना होनोसै। दा खांख्राइनि जारिमिनखौ नोंथांमोना थांनानै गमामायैनो मिथिनो मोनगोन। दा जानानै थांगासिनो दंबा जागासिनो इउनिभार्सेलाव। दा बे खांख्राइ फिल्म, खांख्राइनि जारिमिनखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना खांख्राइखौ खांख्राइ गोथांबा खांख्राइखौ जायो बा मायो सानगोन आरो।